बिथांमोनखौथ' मा सोदोबजों बुंगोन बा मा रावजों बुंगोन आङो भाषा नागिरदोंमोनाखै दा बिथांमोना दिनै सासे अभिज्ञ सासे दैदेनगिरि आरो बर'नि बाथ्राखौ लानानैनो बर' रायजोनि खोथाखौ लानानै बिथांमोना सासे दैदेनगिरि जाबोदोंमोन आरो बे हिसाबैनो बिथांमोना दिनैनि दिनाव बे स्टेजाव दङ दिनै बिथांमोन बायदि सासे दैदेनगिरिनिफ्राय नंखाय बाथ्रा बुंनाय सोदोबखौ जोङो लुबैयाखै बा लुबैयाखैमोनबो आरो दाबो लुबैनाय नङा आरो इयुनावबो लुबैनाय नङा दा खोथाया जाहैबाय मा बिथांमोनखौ दिनै बर' हारिनि खोथा बुङैनो बिथांमोनखौ जों दिनै सासे दैदेनगिरि हिसाबै मानिबोदोंमोन दा बे लेभेलाव जों बुंनो थाङोब्ला बिथांमोना गोबां दिनै नंखाय खोथा बुंग्रा नंखाय खोथा फोसावग्रा बे सासे बेक्ति जादों राजनितिखौ गेलेनांगौ थिगानो राजनितिखौ गेलेनांगौ गावनि माहारियारि जौगानायनि थाखाय सुबुं माहारिनि जौगानायनि थाखाय दिनै बिथांमोना माखासे जौगानायनि खामानि मावनायनिफ्राय दिनै बिथांमोना दिनै आन्दायनांदों मानो होनब्ला बिथांमोना दिनै हयथ' मोनसे मिशन लानो हायाखै जाय मिशन लानो हायैनि थाखाय बिथांमोना दिनै बिटिआर सुक्तिनि जिथु दफाफोरखौ दिनै नंखाय बाथ्रा बुंदों होननानै फोसावदों आरो बे नंखा बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जों जेबो जानो हाया दिनै बड'लेण्डखौ फानना फैबाय दिल्लीयाव बा गोबां खोथा बुंबोदों बिथांमोना दा बेखायनो आं बुंगोन बिथांमोना बेबायदि नंखाय बाथ्रा बुंनायनिफ्राय गोजान थानाय मोजां मानो होनब्ला दिनै बिथांमोना दिनै सासे दैदेनगिरिमोन बर'नि खोथाखौ लानानै बिथांमोना दिनै सासे दैदेनगिरि जाबोदों बेखायनो दिनै बिथांमोना दिनै बेबायदि खोथा नंखाय बाथ्रा बुंनायनिफ्राय गोजान थानांगौ नैबे समाव नुनो मोनबावदि सानथुमखंगुर बसुमतारी बिथाङा थोंजोङैनो जे बिपिएफखौसो सापर्ट खालामनो बे बेलायाव नोंथाङा मा बुङो बिथाङाथ' नोङो बिराद रेजें सासे दैदेनगिरि होनना बुंनांगोन दिनै लबि दिनै बिथाङा दिनै सानसे समाव दिनै हाग्रामा महिलारिखौनो गोबां खोथा बुंबाय गाज्रि हाग्रामाजों जेबो जाया जेबो खालामनो हाया एबसुनि आन्दलनाव फैबाय एबसुनि आन्दलनाव फैनानै दिनै बिथाङा गोबां हाग्रामानि गाज्रि खोथाखौ दिनै बिबुंथि लाखिबाय भाषण होबाय आरो दिनै बिथाङा दिनै एमपिनि जिथु टिकेट मोनगोन होननानै आसा खालामना फैदोंमोन बिथाङा बेखौ दिनै मोनाखिसै मोनैनि थाखाय बिथाङा बोराबनानै थांलायबाय थांनानै बिटिआर सुक्तिनि खोथाखौ लानानै बिथाङा सिन्था खालामबाय दा बेखौ दिनै सापर्ट खालामब्ला आंथ' आन्दायबावगोन दा बेखायनो बिथाङा दिनै फिन आंखौ दिनै बिटिआर सुक्ति बा प्रमद बर'नि एगेन्स्टआव खोथा बुंनानै बिथाङा दिनै बड'लेण्डखौ फानबाय दिल्लीयाव बड'लेण्डखौ आंखौ जों फिन माने दाबिफिननो थाखाय गोबां मोनसे गोदान आफाद दाबाय होनना बुंदों दा बिथां थाङै बिथाङा लास्टआव बिपिएफखौनो दिनै सापर्ट खालामहैबाय बेसेबां माने जों नुखाजोबनाय बेसेबां बिथाङा साननो हादों आरो बिथाङा बेसेबां लुबैया जों बयबो मिथिगौ बेखौ बेखायनो आङो बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरखौ बुंगोन खावलायगोन नोंथांमोना दिनै जानला मोनला खोथायाव गोजाव नाङा दा भबिसतनि खोथा दङ दिनै दुलाराय बड'सा आफाद माखासे एनडिएफनि मोनब्रै ग्रुप दङ बेसेबा खस्थ'नि गेजेरजों दिनै बिटिआर सुक्तिखौ लाबोदों आरो बिटिआर सुक्तिनि गेजेरजों दिनै बर'फोरनि माखासे दिनै राजखान्थियारि मोन्थाय आरो माखासे दिनै जोंनि बर'फोरनि जौगानायनि थाखाय जिबायदि लाबोदों बेखौ मावफुंनांगौनि सार्थ'आव जों दिनै एपिपिएलखौ सापर्ट खालामनो गोनांथि दङ नैबे समाव जे नोंथाङा जे बिटिआरनि बायजोनि हिसाबै जे बिटिआर जि सुक्तियाव मा जौगानाय मोननो हाखो होननानै साननो हायो जौगानायथ' मोननो हाथ'वाखै जों मोनगोन मानो होनब्ला दिनै इलेक्सना जोबनायनि उनाव गासैबो मोनसे फारि जालांजोबगोन आरो बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय दुलाराय बड'सा आफाद आरो जोंनि माखासे एनडिएफबि ग्रुप दङ गासिबो सावरायनायनि गेजेरजों बेखौ लांगोन आरो मोनसे दफाखौ जुदि सुफुंलाङोब्ला जोंनि गासै सिमाखौ जों मोनसे सुफुंनो हागोन आरो जोंनि बुहुमाव बर' हारि हिसाबै थांना थानो थाखाय जों मोनसे गोबां मोजां मोनसे जोङो जौसां मोनगोन आरो नैबे समाव नोंथांमोननि जि धेमाजि जिल्ला बे धेमाजि जिल्लायाव गोबां जि सोलोंथाइनि बेलायावबो जेरैबायदि जि नुनो मोन्दों ससियेल मिडियाफोराव जे भाइरेल नुनो मोन्दों जे गोबां थासारिया मोजां नङा बे बेलायाव नोंथाङा बेथ' डेफिनेटलि अकल बिटिसि बा बिटिआर बाहेरनि नङा बर' फरायसालिफ्राथ' गोबां गाज्रि जों आसा खालामदोंमोन दा बिटिसि ओनसोलाव बर' बिजों बा बर'नि थासारिनि जिथु सोलोंथाइनि थासारि बिराद मोजां जागोन होनना नाथाय बिपिएफनि जिथु दैदेनगिरि बे समाव खाम्फा बरगयारि बिथाङानो एडुकेसन डिपार्टमेन्ट सासे इएम बिथाङा दिनै बर'फोरनि बा बिटिआर बा बिटिसि ओनसोलनि सिङाव थानाय माखासे सोलोंथाइनि जिथु खामानि बेखौ मावनाय फेलार जादों दिनै बिनिनो बिपिएफनिनो माखासे मन्थ्रि दङ साथाम मन्थ्रि आरो गोबां एमएलए दङ बिथांमोना दिनै सोलोंथाइनि सायाव फंसेबो खोथा बुङाखै दिनै समाव लेखा मोना फोरोंगिरि जोंहा गैया आरो जोंनि फरायसा माने मा होनगोन बेखौ बिल्डिंफोरा मोजां नङा माने मुथुथे सोलोंथाइनि माने परिबेया मोजां नङा जायनि जाहोनाव जोङो दिनै मोजां सोलोंथाइ होनो हायाखै बर'फोरखौ जोंनि स्टुडेन्टफोरखौ
बेनि थाखाय जों बर' फरायसा आफाद हिसाबै गोबां खामानि मावदों नाथाय सरकाराव थानानै पावाराव थानानै बिथांमोना दिनै बेफोरखौ दिनै मावनो हायाखै दा बिथांमोना दिनै बेफोर खामानिखौ मावनायमोनब्ला जि खोथाखौ लानानै बिथांमोना दिनै सेन्टिमेन्ट लानानै फैदोंमोन बर'नि सासे दैदेनगिरि हिसाबै नाथाय दिनै बे खोथाखौ बावनानै बिथांमोना दिनै गाव गावनि सार्थआव थांनानै दिनै गासिबो बर'नि एजेन्डाखौ जों बावलांबाय दा बेबायदि एजेन्डाखौ बावलांनाय सासे बेक्तिखौ जों माबोरै पावाराव दोनो जों बेखायनो नोजोर होनांगौनि गोनांथि दङ जे जोंनि गासै बिटिआर आरो बिटिआर बाहेरनि बर'फोरनि गासैबो थासारिया गाज्रि सोलोंथाइनि खेथ्रआवल' नङा जेरावबो गाज्रि बेखायनो सोलायहोनोब्ला दिनै बिटिसिआव दिनै बिटिआरआव सोलायब्लासो जोंनि बाहेरनि बर'फोराबो मोजां मोनसे परिबेक मोनगोन थासारिखौ आं बेखौ नोंथांमोन खावलायबाय जाहाथे बे समाव गासैबो बर'फोरनि थासारिखौ मोजां खालामनोब्ला दिनै बिटिआर ओनसोलाव दिनै सरकारखौ सोलायथारनांगौनि गोनांथि दङ सरकाराव सोलायनो गोनांथि दङ होनना बुंदों नोंथाङा नङा होमबा बे बेलायाव जे दिनै नुनो मोन्दों बिजेपिआबो गोख्रोङै जाबोदों बा जिएसपि इउपिपिएल आरो बे बेलायाव आरो बिपिएफ मोनफ्रोमबो दोलोखौ जे गोख्रों जानो थांनायखौ नुनो मोन्दों बे बेलायाव बबे मोनसे दोलोखौ सोरखाराव लाबोबा मोजां जागोन होनना बुङो बेखौथ' जों गले गले बुंदों सिदा मोनसे खोथाया जाहैबाय मा इउपिपिएल फैनांगोन खोथाया जाहैबाय मा दहायनो होनदों जे रावबो राजखान्थिया बा राजखान्थिगिरिफ्रा जों जेनगोन होनना बुङा बयबो जुजिगोन आरो बेहाय बिजेपिआबो जुजिदों आरो बिजेपि हिसाबै दिनै बिजेपिनि सरकार दानायावनो दिनै बिटिआर सुक्तिया जादों बे हिसाबै जाय सागानगिरि दं बेखौ बिजेपिआ सापर्ट खालामनायाव गोनांथि दङ मानो होनब्ला दिनै बेसेबा सावरायनायनि गेजेराव बिजेपि सरकारा दिनै बिटिआर सुक्तिखौ लाबोनायनि उनाव जाय सागानगिरि बेखौ जुदि दैदेननो होआब्ला खिन्थु बे बिसासघातक होनना बुंगोन बेखौ माने फोथायथावै मोनसे जारिमिन जागोन आरो अब्ला जोङो फैबाय थानाय समाव जों सिन्था खालामनांगौ बायद' जागोन आरो दिनैनि दिनाव जिएसपि दङ दिनै बिपिएफ दङ बिजेपि दङ बा गुबुन गुबुन राजखान्थि दोलो दङ बयबो फैदों आं बेखौ बुंगोन जायखि जि राजखान्थियाव थाया मानो गाव गावनि लेभेलजों खामानि मावगोन नाथायबा जों दिनै जोंनि माखासे थासारिखौ मोजां खालामनोब्ला दिनैनि दिनाव डेभेलप जौगानोब्ला माने ट्रेक्टरनि सिनाव भट होथारनांगोन बे बेलायाव आरो नोंथांमोननि जे इउबिपिअनिफ्राय जों नुनो मोनदों जे बिजेपिआव 700निबो बांसिन जे सुबुङा बिजेपिआव जोगदान होबाय बे बेलायाव नोंथाङा बुं बिथांमोननि डिसिसन मोनसे बियो हयथ' बिथांमोना हयथ' राइट डिसिसन लादों खोमा गावसोरनि बायदिब्ला खिन्थु आं बेक्तिगत हिसाबै नुहरदों खिन्थु बारा राइट जायाखै बियो माने जारिमिनाव गैया रावबो मोनसे जाथिया खेबसेनो 700-800 हाबनाय दा बे लेभेलजों थांनानै बर' कालचार वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव माबायदि साक्सेस खालामनो आं बेखौ मिथिया नाथायबा जोङो दुलाराय बर' आफादाव सासे दैदेनगिरि हिसाबै जों नाहरदों जे बेहाय जोङो डाइरेक्टलि अबेबा राजखान्थियाव हाबाबालानो साइडआव थानानै खामानि मावनांगौनि गोनांथि दङ बिदि थाङोब्ला जों माखासे सार्थखौ जों सुफुंनो हागोन मानो होनब्ला दिनैनि दिनाव अन्तत बर'फोर हिसाबै दिनैनि दिनाव राष्ट्रीय दलाव थांनानै खामानि मावनांगौनि गोनांथि गैथ'वा आरो बिनि 10 बोसोरनि उनाव बा 15 बोसोरनि उनाव जों राष्ट्रीय दलाव खामानि मावनो हागोन मानो होनब्ला जों दासो एकर्ड खालामदों एकर्ड खालामनायनि उनावनो दिनै जोंनि माखासे बर'फोरनि थासारिखौ मोजां खालामनो थाखाय साब सिखोन खालामनो थाखाय मावग्रोनो थाखाय फाउन्डेसनखौ मोजां खालामनो थाखाय दिनै गावनि आन्चलिक दलाव थानानै खामानि मावग्रोनांगोन गिबियाव बिनि उनाव जों मोनसे लेभेलाव जुदि खामानिखौ आवगायनानै मावनो हायोब्ला बा जौगालांबायबा जों गुबुननि खोथा सिन्था खालामनो हागोन आसामनि खोथा सिन्था खालामनो हागोन बा भारतनि सिन्था खालामनो हागोन राष्ट्रीय दलनि सिन्था खालामनो हागोन अन्तत नै दा बे समाव जोङो आन्चलिक दलावनो थानानै खामानि मावनांगौनि गोनां बेखौथ' जोङो डाइरेक्टलि बुंथ'नो हाया नङा बिटिआर जिथु इलेक्सन बे इलेक्सन बायनायनि उनाव बे माखासे डिसिसना जागोन दिनै एबिपिअ हिसाबै गोबां दैदेनगिरिया दिनै बिजेपि हाबखाबाय बे हिसाबै बिथांमोना बिजेपि जानानै गेलेखागोन आरो जोंनि फरायसा आफाद हिसाबै जों मा रोखोमै थांगोन बेखौ जोंनि उन पर्यायाव जों सावरायगोन अब्लाबो बेहाय जोङो खुनु दाङाबाजिनि जानांगौनि खोथा गैया जों सावरायलायनायनि गेजेरजों जों खामानि मावनांगोन मानो होनब्ला बे बिटिआर बाहेरनि बर'फोरनि दिनै गांनाय उखैनायखौ दिनै जों मोजां सामलायनांगौनि खोथा दङ जिहेतु जोंहा मोननै एकर्ड थांबाय मोननै एकर्डआवबो गैया मोनथाम एकर्डआव जों जायखिजाया मोनसे मोनबाय माबा मोनसे दा बेखौ जोङो दिनै बुजिखा मिन्थिखा बेखौ जुदि गावजों गाव नांलाय खमलाय लांनानै दिनै थासारिखौ गाज्रि खालामोब्ला बे खिन्थु जोंनि थाखाय भबिष्यत मोजां जानाय नङा बेखायनो जागायनि सिगां आं बेखौनो खावलायगोन एबिपिनि जेसेबां दैदेनगिरि दङ जोंनि फरायसा आफादनि बा जोंनि बे ओनसोलनि गासै मेलेमजिबि बिथांमोनखौ खावलायगोन जाहाथे बेहाय थासारिखौ जों मोजां खालामनांगौ लाबोनायनि गेजेरजों सावरायलायनायनि गेजेरजों दैदेननांगौ आरो बर' कालचार अट'नमास काउन्सिलखौ जों मोजां सिन्थाधारा जों मोजां बिल्डिं बानायनांगोन पजिसनखौ जों लानांगोन आरो बे हिसाबै जों खामानि मावनांगौनि गोनांथि दङ बेखौ फैबाय थानाय समाव जों मोजां ज' सावरायनायनि गेजेरजों जों बेखौ लांनांगोन